निफ्राय दुखुनांथाव मा दङ आरो सेस नायलाय बेखिनिया साफाखा ओरैबायदि सेस खालामजोब्बाय एम्फौआ ना बेखौ माइखौ जौनो होखो ना मा जानो होखो बेखिनिया गासिबो सेस जाथि गोजा माने एम्फौआ साफा बेखौ मजाया सेस खालामजोब्बाय आरो ना जेबोआनो गैखाया बेहाय माइयानो माने बारायनोनो हाखायासै साफा मान खस्थ' खालामना गायनायनि उनाव आरो बिथिं बारायलांबावगासिनोसो ओइनै बिथिंजाय माबायदि इमान मोजांमोन आरो बिथिंजाय बेखिनियाव माबायदि जाजोबखो नायलाय सेस बे माइया जौनोनो हाखायासै आरो नै बरबाद जाजोबखाबाय ओरैबायदि जायो एम्फौफ्राबो ना नायलाय बेखिनिया दुल दुल जानाय बायदि जाजोबबाय। हेलौ एभरिवान गुड इभिनिं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय थ' जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो नैबे समावहाय आङो दा दंफैयो फोथारावसो आरो आं एसे दिनैहाय दिन्थिनो लादों बेबायदिनो माइ ना थ' दा ओंखारनो जाबाय आवगोलावबो आङो बेबायदि गोबांथार माइनि ब्लग लानानै फैदोंमोन दुब्लियावहाय स' दिनै फिन खेबसे आङो आरोबाव भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' जायफ्रा मोजां मोनो निस्सय नोंथांमोनाहाय नायलांनो हागोन। आं एसे दिन्थिनोसै माबायदि अबस्था लामाया ना थ' दै सै गैया नायलांदो बिदिब्ला नै ओरैबायदि माने गावजोबनाय नै दिनै मा बुंबावनो आरो उपाय गैया नाय दिनै दैयानो गैया सेस आलियाबो माने गावजोबलांजोब्बाय आरोना माइयाथ' फ्राय मोजाङानोमोन आरो अखा सखा फैनायमोनबा एसे मोजांसिन जागौमोन आरोना नाथाय दा अखायानो गैयाब्ला मा जाबावनो आरो माइया ओरैबायदि मोजांखामोन ओंखारलाबायहांबायबो नै आयौ आलारि गोजा थांबाय थादिनि दिनै माने आङो नैबे फोथारावहाय हाबफैनानै ओरैबायदि माने गोसोखौ मोजां मोनासै नायदो नायलाय हाया इमान डेन्जार गावलांजोब्बाय बिदि हाया गावलांजोबबा दै गैया मं गैया माहाय माइ जानो ना थ' बेबायदि अबस्था ओरैबायदि माने मोजाङानो नङा नै माइफ्रा एकदम जाथि जालांजोब्बाय आरोना थ' उफाय गैया नायलाय माबायदि गावजोबदों हाया नै आलिफ्रा माबायदि गावजोबदोंना इमान गोरान मा बुंबावनो आरो बिराद दुखु मोनबाय आङो नायलाय नै ओरैबायदि गावदों माइयालाय बिराद मोजांमोन नाथाय अखा थोबसे गैयिनि थाखाय बेबायदि अबस्था जाबाय बिदि जुदि हाया गावलांजोबोबा मा माइ जागोन बेहाय जेबो जाया ओरैबायदि अबस्था थ' गोबाव जाबायमोन आंबो फोथाराव हाबफैया दिनैहाय हाबबाय बेबायदि जाथि गोजा गासिबो जेरै नुदों ओरै जाथि आरोना थ' जायगा जायगाल'सो गोसोम माने दुब्लियावहाय फैनानै आङो बांद्राय मोजां मोनासै दिनैहाय लोगोफोर आङो जेरैबायदि सानदोंमोन बेबायदि नङा थ' माइयाहाय फोथारावहाय आङो हाबफैबाय आरो एसे नायबाय नायनानै नुबाय जे ओरैबायदि माने गोरान माने थोबसेबो माने बेवहाय दैयानो गैखाया आरोना थ' अबेबा दंग' संग'निफ्राय एसे एनै दै फैदों नामा आङो बिदि सानबाय थादोंमोन आरो नाथाय दैया कमप्लिट टटेलि बन्द' आरो गोजौनिफ्रायथ' गैखाया मा खालामबावनो दा उफाय गैया जाबाय अखाया एसे फैनायमोनब्ला साबसिन जागौमोन आरोना थ' लोगोफोर बिदिनोसै एसे फोथारावहाय बेरायबाय दिनैहाय गोसोखौ एसे मोजां मोनो बेबायदि माने निजोम बेलासि समावहाय बेबायदि माइ बारियाव थायोब्लाना थ' एसे मोजां नाङो आरोना नाथाय जेरैबायदि जानांगौमोन आङो बेखौहाय नुनो मोनासै थ' बिनि थाखायनो एसे गोसोखौ डाउन मोनदों आरो बहुद खरसा जायोना थ' बिनि थाखायनो जेन' हक बिदिब्ला लोगोफोर दिनैहाय बांद्राय गोलाव खालामबाय थाला जोसा खिन्दुआथ' एकदम सेसखा आरोना थ' जाथि जाजोब्बाय उपाय गैया थ' लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो गोजोन्थों बाय बरिया थान्दा जागासिनो बियो साला नायलाय एम्फौआ
हरावसो नायनांगौ इसोरखौ हराव बिराद मोजां ओंखारो ओरैबायदि होख्लायबाय नै माइआथ' ओंखारगासिनो दं एम्फौआनो नुवाखै बेबायदि एम्फौ थायोबा मा जागोन ना एम्फौआ हरावसो ओंखारमारो खेथि मावनानैबो लाब जाला खामानि जाला सब मानसिजों उतपात ना सब बुस्थुआनो माने मानसिखौ सान्ति होआ आरोना जेरावबो